Kasih bah kenal rajaper. Indonesia hinjau menlangan baju bayang. Menlangan. Namaskar kalau ke. Menlangan ada menlangan. Time apa ini kalau kabar baik? Ya kalau tapi. Halo. Zenga bitang praktikal, bitanga metai konsigan. Tapi ini agalaunya. Zang bitangko जोंनि खंफं आफाद सालमारा दिमलापार बाथौ फोरबो खंफं आफाद बे खंफं आफादा गांसे आर'नाइजों सिगाङावनो मान बावगोन दा जोंहा बावगोन जोंनिनो मेन कमिटिनि गाहायनि Scorpio আপনার গাড়ি বিল্ডিং আপনার টাকা পয়সা সব লোড না যাব কেবল সাইড দোকান মুগা কাপড় আপনার লোড যাব খালিয়া बिथां मन्थ्रिफोरनि जाहोनाव जोंनि बे फोरबोखौ खुंनो हादों बिथांमोनखौ जों सिनाखि होनो नागिरदों बिथांमोननि सिगाङाव गिबियावनो जोंनि सालमारा दिमलापार बाथौ फोरबो खुंथाय आफादनि लेङाइ आफादगिरि दारेश्वरम सेरि बिथांखौ जौसाङाव फैनानै गावनि सिनायथिखौ होनांगोन आरो जोङो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय आरो लोगोसे जोंजों एकदम गुदिनिफ्रायनो नांबोबाय थानाय बे जिब्रैथि फोरबो बोसोरारि बाथौ फोरबो खुंफुं आफादनि नेहाथारि सन्जिब बर' फंबायखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय बरायनाय जाबाय साबायखर थाबाय मोसा मा इउ नायना थायो
मोसानांगोन न' बोरैलै ओइ सार होदोलै गानफ्रा होदो आदा ओइ सनालि ओइ सनालि Sonale ada sonale. Nasi kita ambil dua masalah ada. Jangan masalah kita. Buat manu, koi kaki kami boleh tiba bandar orang. Kami jadi asal okey. Jadi bandar orang ini. Itu orang bandar bilang kau itu manu buana. We are not fools. Jadi jangan mengkari pergi. Bantur bayar ayo. Sudah bayar. Jadi kami hosakai bandor pura aja. Ini songgolor bandor bila aman sih kau manu buana. Aku kuliah ini bandor silinya buat. Ini buat sih boleh. Ini kau manusia. Ini kau suara. Lagi. Bukan dia tidak sih bukan dari mana Nah. Bandar tu ini kau sini, tidak sih bandar orang ini. Ini kau kumpulan sana. Mana di Jogja Bogoman boleh boleh lagi. बहुत शांति मोरी बोले जुदी बो हेलो आरो भलिउम तो बरा जाबाव नाखि दादा जाबो ना ना जाबो ना जाय आरो नौका खात याते हेक थारमाने जिखुनु जाया मानो दिनैनि बे सलमारा ओनसोलाव फैना बिराद गोजोननाय मोनबाय 18था 18था गामिजों खुंफुंजानायनि बे जुथुम्मायाव सफैनो हानानै बिराद गोजोननाय मोनबाय आंखौ असाइसबाबो लेंहरनायखौ मोजां मोनदां माबा सोरबा 6 मासनि 1 मासनि उन्दै गथ'खौ गारना खारफेरनाय रेकर्ड दं गैया बिराद अनो हिन्जावफ्रा उन्दैफोरखौ जेब्ला फिसाया 10 बोसोर जाबाय 7 बोसोर जाबाय 12 बोसोर जाबाय बिदिबासो गारना खारो ओंखायनो आंना 2 बोसोरनि जाबाय सासे लाबावगोन 2 बोसोरनि जाबाय खनथामनि बारा फैबायथाय लाबावगोन Kan लगाओ kan खावलायदों खावलायनाया बिराद गाज्रि खोनायो आरो बे हौवाफोरनि जाहोलाबायनायखौ जाना हिनजावफ्रा मुलि बायनानै माबा सिग्राफ्राव फुनलाबायना जाहोयो गुबुननि फिसाइजोंबो मुलि होयो मुलि होनानै जाबाय मुलिखौनो आन्दायगोन नों जाथो आंना मुलियाबो दंमारोथ' गैया इसोर जानला हिनजावफ्रा जानला मोनला हौवानिखौ दाजालाबाय Musanso,
मोसानोसैलै आदा मोसानोसै मोसानोसै आरो जुदि खारहां माहां जायो आंनि हिन्जावा हाबा लानायनि उनाव सोरबा हौवाफोरजों वाट्सआपआव मेसेज गेलेयो फन गेलेयो सालाखौ नागार आङो 7-8 जनसो फिसा खांखागोन आं खारनो हायो आंजों फिसाखा माने नोंसोर थाल लादोंना लायाखै फिसा साबा सजन गोनां हिन्जावा खारफेराखैथ' हौवाफ्रा बिदिखौ बिदिसो जाबाय आंना दांबा बब्राब्राब लायो आरोखि सिख्लाफ्रा दा बादियाव बिलिरबायोबा माबा एम्फौ सुमु थाबथानाय बायदिसो मोनगोनदां बिदि आरोखि माथो खालामबावनो बिदावनो हिनजाव मोनथ'वाखिसै आङो आरो हिनजाव आं एथ' टेनसन गैया हिनजाव मोनथ'वाखैबाबो माने आं मानसिफोरनि हिनजाव खारजानायखौ नुनानैनो सान्थि दं आरोखि मानो होनबा हिनजावालाय लानो नागिरलाबायो सोरबा सोरबा मोजां मोजांफ्रा ओमफ्राय खारफिनजानो गिया हाजिरा गाग्रा हौवाफोर जा ओंखारबायना गियो आं ना बुजायो ना मिथिं